दिनै जिसु ख्रिस्टआनो शान्तिनि राजकुमार होननानै बुंदों दिनै जिसु ख्रिस्टआनो बासायगिरि इसोर होननानै बुंदों दिनै जिसु ख्रिस्टआनो दिनै हिलिंनि मालिक बिफाया बेनो नाथाय जिसुखौ फोथायनानैबो दिनै जोंनि मानसिफोरा मानो अशान्तियाव दङ अनलायनायनि गुदिया दिनै जिसु ख्रिस्टआनो जिसुआनो दिनै अननायखौ फोरोंदों आरो बे अनलाय होग्रा इसोरखौ मोननानैब्लाबो मानो नखराव अनलायनाय गैया दिनै जोंहा जिउ खुंनायाव माबा मोनसे जोंहा खेलिमेलि जानानै दङ दिनै जोंहा इसोरखौ फोथायनायाव जोंहा माबा मोनसे नङा माबा मोनसे खमजुरि जानानै दङ जायनि जाहोनाव दिनै जों जिसुआ जेरैबायदि जोंनो आशीर्बाद होनो नागिरदों बे आशीर्बादखौ जोङो नाजावनो हायाखै आरो बे जायगायाव थानानै नोंसोरो गोलोमदै गगारलायनाय दिनै मेहनत खालामनानै दिनै खामायनाय थाखाखौ माबा मोनसे समस्या खालामनानै दिनै सिखावा खावनानै लांगासिनो जोङो रिपेन्ट जानायनि सम फैबाय नंगौना नङा जिसुनि फैनाया खाथिसै आरो बे जिसुनि फैनाय खाथि समाव जुदि जोङो दासिमबो नोंखायाव जुदि ओरैनो जुदि नबां जाबां गोरोन्थि लामाजों थाबायबाय थायो सानसे सोरगोनि सोरगोदुदा फेम्फा सुनानै होयोब्ला नोङो बिरनो हानाय नङा दायो जोङो नायगोन जिथु थीम होखानाय जादों 1 Peter chapter 2:24 गासैबो आंनि उनाव फरायगोन पाप मावनायनि बाथ्रायाव गोथै आरो धोरोमियानि थाखाय जोंखौ गोथां खालामनो जिसुआ जोंनि पापखौ गावनि मोदोमाव लानानै क्रुसाव बानबाय बिनि जखम जानायजों नोंसोरो सोखा जाबाय दिनैनि टपिकआ बेखौनो होदों दे जिसु ख्रिस्टनि जखम जानायजों जोङो दिनै सोखा जाबाय हालेलुया दिनै प्रभु जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैदों जों साफ्रोमखौबो गासै पापनिफ्राय उदांस्रि खालामनो आरो जोंखौ बियो गासै बेमारनिफ्राय दिनै सख'नो थाखाय जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैबाय दिनै 2000 बोसोर सिगाङाव जिसु ख्रिस्टआ इसोरमोनब्लाबो बियो सोरगोखौ नागारनानै गावनि सिंहासनखौ नागारनानै नोंखौ आरो आंखौ पापनिफ्राय बोखांनो थाखाय दिनै बियो गावनो मानसि महरै फैनानै नोंनि आरो आंनि पापनि थाखाय कालभारि क्रुसाव दिनै बलि जानानै नोंनि गासै दाय मावनायखौ नोंनि गासै गोरोन्थि मावनायखौ आरो नोंनि गासै अपराध मावनायफोरखौ दिनै जिसु ख्रिस्टआ गावनो साजाखौ बाननानै बियो क्रुसाव बियो बलि जाबाय हालेलुया आरो संसाराव जेसेबांनोखि बेमार दङ आरो गासै बेमारफोरखौबो जिसु ख्रिस्टआ दिनै गावनो गावनि मोदोमाव बाननानै बियो कालभारि क्रुसाव बलि जानानै बियो सानथामाव सिखांफिनबाय हालेलुया दिनै जिसु ख्रिस्टखौ नोङो नुवाखै मेगनजों दिनै जिसु ख्रिस्टखौ नोङो आखाइजों दांनानै नोङो लोगो मोनाखै नाथाय बाइबेलाव लिरनाय दङ जायहा नुवालासे फोथायगोन बियो बोर होजाग्रा हालेलुया दिनै जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्टखौ मोदोम महरै नुवाखै नाथाय जों साफ्रोमबो दिनै बिखौ नुवालासे जोङो बाइबेलखौ खोनानानै सोरबा इसोरनि दासफोरा बोसोन बुंनायखौ जोङो खोनानानै दिनै जिसुखौ फोथायग्रा मानसिफोरा जों बोर होजाग्रा हालेलुया दिनै जिसु ख्रिस्टआ नोंखौ दुखुआव थानो थाखाय लेंहराखै दिनै जिसु ख्रिस्टआ नोंखौ हाई ब्लाड प्रेसाराव थैनो थाखाय लेंहराखै दिनै जिसु ख्रिस्टआ नोंखौ सैतानजों उन्दुनाय समाव गोसानथि नारसिननानै नोंखौ बुथारनो थाखाय दिनै जिसु ख्रिस्टआ लेंहराखै हालेलुया दिनै जिसु ख्रिस्टआ नोंखौ जोबनो गैयै गोथांनि जिबनखौ आशीर्बाद गोनां जिबनखौ होनो थाखाय बे संसाराव नोंखौ सायख'दों दिनै लाख लाख मानसिफोरा दिनै जिसुखौ मिन्थिया जेसेबां बुंब्लाबो बिसोरो नाजावनो हाया karonna जाहैबाय बे व्यक्तिफोरा दिनै इसोरजों सायख'जायाखै आरो नों आरो आंहा दिनै उदायि मानसिफोरा दिनै जिसुजों सायख'जादों karonna जाहैबाय जिसुआ दिनै नोंखौ आरो आंखौ बोरगोनां जिउ खुंनो थाखाय दिनै सायख'दों हालेलुया सैताननि नासयनायनिफ्राय उदांस्रि जिबन जिउ खुंनो थाखाय दिनै इसोरा सायख'दों दिनै पापनि बोलोनिफ्राय नोंखौ उदांस्रि खालामनो थाखाय दिनै इसोरा नोंखौ सायख'दों हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जोङो नाम्बार 1 पइन्टआव जोङो नायगोन दिनै इसोरा जुदि जिसुआ जुदि जोंखौ जोबनो गैयै गोथांनि जिबनखौ होनो सायख'दोंब्ला गोजोननायनि जिबनखौ होनो सायख'दोंब्ला सोरगोआव थांनायनि जुदि लामाखौ बियो गोथांनि लामाखौ होनो सायख'दोंब्ला दिनै मानोथो दिनै जिसुखौ फोथायग्राफ्रा मानोथो जिबनाव खेलिमेलि हालेलुया
दिनै 2000 बोसोर सिगाङाव जिसु ख्रीष्टआ बे संसाराव फैदोंमोन अब्ला गासै मोदायनि बोलोखौ गासै सैताननि बोलोखौ गासै समयसानि बोलोखौ बियो अलरेडि फेजेनजोबखाबाय गावनि गोथार थैखौ बियो बलि बावनानै गासै गाज्रिनिफ्राय जोंखौ दाम होनानै बायख'खाबाय नाथाय जोंहासो दा जिउ खुंनायाव खेलिमेलि हालेलुया दिनै जोङो बे बाप्टिस्ट रिभाइभेल चार्च फोथायारिफोरा जिउआव सिरि मोननायनि सम जाबाय नोङो बे जोंनि गामिनि हिनजावफोरा थांलाय फैलाय हिसान सोंनाय बायदि जोङो गिर्जायाव ओरैनो एटेन्ड जानाय पास्टरा गाज्रि मोनगोन दिकना गाज्रि मोनगोन मण्डलिनि मानसिफोरा दुखु जाबाथाय नायनाय नङा होननानै टाइम पास खालामनायनि सम नङा हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जिसु ख्रीष्टआनो शान्तिनि राजकुमार होननानै बुंदों दिनै जिसु ख्रीष्टआनो बासायगिरि इसोर होननानै बुंदों दिनै जिसु ख्रीष्टआनो दिनै हिलिंनि मालिक हिलिंनि बिफाया बेनो नाथाय जिसुखौ फोथायनानैबो दिनै जोंनि मानसिफोरा मानो असान्तियाव दङ हालेलुया अनलायनायनि गुदिया दिनै जिसु ख्रीष्टआनो जिसुआनो दिनै अननायखौ फोरोंदों आरो बे अनलाय होग्रा इसोरखौ मोननानैब्लाबो मानो नखराव अनलायनाय गैया हौवा हिनजाव मानो सासेया ओरै ओंखाम जायोब्ला सासेया ओरै ओंखाम जायो सप्तासे गाहाम मानो माथो होलायलाया हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जोंहा जिउ खुंनायाव माबा मोनसे जोंहा खेलिमेलि जानानै दङ दिनै जोंहा इसोरखौ फोथायनायाव जोंहा माबा मोनसे नङा माबा मोनसे खमजुरि जानानै दङ जायनि जाहोनाव दिनै जों जिसुआ जेरैबायदि जोंनो आशीर्बाद होनो नागिरदों बे आशीर्बादखौ जोङो नाजावनो हायाखै हालेलुया जिसु ख्रीष्टआ दिनै सोरगोआव थांनायनि थाखायल' जोंखौ बासायाखै जिसुआ जाहैबाय संसाराव थानायावबो जोंखौ राजानि फिसा जानानै जोंखौ जिउ खुंनायखौ बियो जोंनो बे जिबनखौ होदों मानो होनब्ला जिसु ख्रीष्टआ राजानिबो राजा आरो जों जाहैबाय राजानिबो राजानि फिसाफोर हालेलुया प्रेज द लर्ड जोङो नायनि नाम्बार 1 जोंनि जिबनाव दिनै मानो असान्ति फैयो मानो निराशा फैयो कारना जाबाय सिखावा दिनै जोंनि गासै मोजां बाहागोखौ खावनानै लाङो जन चैप्टार 10 verse 10 दिनै जिसु ख्रीष्टआ बुंदों सिखावा जुदि फैयोब्ला बबेबा मोनसे नखराव बियो खावनो थाखायल' नष्ट खालामनो थाखायल' फैयोनो नाथाय जिसुआ बुंदों आं फैबाय दिनै बे संसाराव जाहाथे बिसोरो उसिग्लायनाय जिबन आग्लाय बिग्लाय बोरखौ जाहाथे मोनो एबान्डेन्ट लाइफ माने थोब्लेद माब्लेद नङा गिग्लुंनानै निराशाजों गिस्रोमजों संसार जानाय नङा बे जाहैबाय उसिग्लायनाय बोरखौ नोंनो होनो थाखाय बे संसाराव फैबाय एबान्डेन्ट लाइफ उसिग्लायनाय जिबन बोरखौ होनो थाखाय हालेलुया नाथाय दिनै सिखावा जाहैबाय नोंनि गोजोननायखौ नोंनि शान्ति जिबनखौ मोजां देहाखौ अनलायनाय नखरखौ अनलायनाय मण्डलिखौ दिनै खावनानै लांनो थाखाय फैगासिनो दङ बे जाहैबाय सैतान बे जन चैप्टार 10 verse 10 नि गोजौआव जिसुनि सिगां जायफोरा दिनै फैदों बे संसाराव गासिबो सिखाव आरो दाखु होननानै बुङो हालेलुया बेयाव जाहैबाय जिसु ख्रीष्टआ बे आसलि बे मानसि सिखावखौ होनाखै बे सैतान सिखावखौ होननानै बुंदों दिनै जायहा दिनै नोंनि गोजोननाय नखरखौ खावनानै लांदों नोंनि गथ' गथायखौ दिनै ड्राग्स जाहोनानै गाज्रि मुवा जाहोनानै बिमा बिफानि बोसोन लायै खालामदों बे जाहैबाय गासैबो सिखावनि खामानि बियो आरो नखर बासायनो थाखाय नोंखायबो बुंनांगौ हिनजावफोरा दिनै बे कहिमा बाप्टिस्ट रिभाइभेल चार्चआव साबैसे हिनजावफोरा दिनै गावनि हौवानिफ्राय दिनै गावनि हौवाखौ कन्ट्रलाव लाखिनो नखरखौ बासायनो थाखाय नोंखाय बुङो आं मिथिया खिन्थु जाहैबाय सोरबाया जुदि नोंखाय बुङोब्ला हले नों सैतानखौसो आफा सैतान आंनि नखरखौ नों नाजाव दोननाय जायो नखर बासायनो थाखाय नों नोंखाय बुंनांगौ गैया नोंखाय बुङोब्ला नों नोरोगावसो थांगोन नोंनि गथ' गथाय नोंनि नखरासो नोरोगाव थांगोन हालेलुया मानो होनबा रिभेलेशन चैप्टार 21 verse 8 आव लिरनाय दङ सोलैग्रा मानसिफोरा जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांगोननो बिनो नैथि थैनाया मानो होनबा जिसुआनो सैथो जिसुआ बुंदों I am the way the truth and the life I am the way जिसुआ लामा truth and the life सैथो आरो जिबना दिनै बे जिसुआ सैथो आरो जों साफ्रोमबो सैथोआव थाबायनांगौ हालेलुया नंगौना नङा अब्लानियासो जोंनि नखराव जोंनि जिबनाव बोर फैगोन अब्लासो जोंखौ इसोरा हिलिं खालामगोन आरे जोङो रिपेन्ट जानायनि सम फैबाय नंगौना नङा जिसुनि फैनाया खाथिसै आरो बे जिसुनि फैनाय खाथि समाव जुदि जोङो दासिमबो नोंखायाव जुदि ओरैनो जुदि नबां जाबां गोरोन्थि लामाजों थाबायबाय थायोब्ला सानसे सोरगोनि सोरगोदुदा फेम्फा सुनानै होयोब्ला नोङो बिरनो हानाय नङा बेनिखायनो जोङो नोंखायखौ गारनांगौ हालेलुया प्रेज द लर्ड जों जुदि इसोरनिफ्राय सोखा जानायखौ नांगौब्ला जों जाहैबाय रिपेन्ट जाथारनांगोन जोंनि पापनिफ्राय बेनिखायनो पत्रुसा बुंदों
गोसो सोलायदो आरो जिसुखौ फोथायनानै बाप्तिस्मा लादो अब्लासो गोथार जिउनि बोरफोरखौ होगोन होननानै एक्स चैप्टार 2:30 आव लिरनाय दङ प्रेज द लर्ड थिनहरजानाय चैप्टार 2:30 आव आरो जों जुदि जोंनि जिबनाव हिलिंखौ नांगौब्ला we need the expectation एक्स चैप्टार 3:3-8 एक्सपेक्ट माने आसा जों जाहैबाय इसोरनियाव आसा खालामनो नांगौ जों जुदि दिनै हिलिं जुदि नांगौब्ला जिबनाव जुदि इसोरनि बोर नांगौब्ला इसोरनि आशीर्बादखौ नांगौब्ला जों जाहैबाय मोनसे आसा लानाय गांनाय गोसो लानानै फोरबुनियाव जेब्ला फैगोन अब्लासो फोरबुआ जोंखौ बोर होगोन जिसुनि चेला जन आरो पत्रोसआ जेब्ला बे जेरुजालेम मन्दिराव थांगासिनो दंमोन अब्ला सासे 40 बोसोरनि आथिं आखाइ रांख्रबलांनाय बेमारिया थाबायनो रोङिया जेब्लायबो भिक्षा खुजिबाय थायो आरो बे जन आरो पत्रोसआ जेब्ला आरज खालामनो थाङो मन्दिराव अब्ला बिसोरनिफ्राय माबा मोनसे मोनगोन होननानै आसा खालामदोंमोननो बे मोनगोन होननानै एक्सपेक्ट खालामनायावनो जन आरो पत्रोसआ बुंदों आमितो দিব কাৰণে সোনা চান্দি নাই একো নাই হলেবি নাজারেত যিশু নামপুরা খাৰা হবি আৰু বেৰাবি কৈছে লগে লগে বেৰাইছে Hallelujah. Without expectation, you will receive nothing. If you want to receive something from the Lord, you need the expectation from Him. Hallelujah. Praise the Lord. बुजिदोंना बुजियाखै दिनै जोङो जेब्ला नायगोन मार्कुसनि लिरनाय चैप्टार 10:46-51 বাৰ্টিমিয়াছ তাইতো অন্ধ মানুহ থাকিছে তাইতো চকু পৰাবি দেখি নাপায় আৰু তাইতো যিশু লাগা কথাটো শুনি আছে যিশু পৰা স্বৰ্গৰ পৰা আহি কিনে মানুহখানকে বাঁচাই আছে মানুহখানকে নতুন জীৱন দি আছে আৰু মানুহখানকে বেছি মৰম কৰি কিনে হিল কৰি আছে এইটোতো বাৰ্টিমিয়াছ শুনি আছে কাণ পৰা তাইতো চকু পৰা দেখি পোৱা নাই আৰু তাই কথা পৰা কৈছে ইটো কোন আহি আছে ও ইমান মানুহখান হাল্লা হৈছে তো ইটো পৰা কৈছে নাজাৰেত পৰা যিশু আহি আছে দেই আৰু ইটো আহি থকা টাইম দে বাৰ্টিমিয়াছ কয় দাউদ লাগা সন্তান মইকে মৰম কৰিবি দেই এনেকুৱা জোৰ চিল্লাইছে আৰু যিশু লাগা চেলা পৰা কৈছে এই অন্ধ চুপ তুমি তো চকুৰ লগতে বি নেদেখে আৰু তই চিল্লাই আছে ডিস্টার্ব কৰি আছে আমাৰ প্ৰভুটো ইটো ৰাস্তাতে যাই আছে কৈ কিনি তাইকে কিমান গালি দিছে বেয়া কথা কৈছে লাষ্টে যিশু তাই লাগা এক্সপেক্টেশন আশাটো দেখি কিনি কৈছে তাইকে মোৰ ওচৰতে আহিবলৈ দিবি আৰু তাইকে সুধিছে তুমি তো কি বিচাৰি আছে তাই কৈছে মই দেখিব বিচাৰি আছে প্ৰভু মইকে দয়া কৰিবি মৰম কৰিবি কৈছে আৰু ইটো টাইম দে যিশু পৰা হিল কৰিছে হালেলুয়া প্ৰেজ দ্য লৰ্ড আজি আপোনাৰ লাগা জীৱনতে বিমাৰ হৈছে কলে প্ৰবলেমছ হৈছে কলে আৰু অশান্তিতে থাকি আছে কলে আপুনি ঈশ্বৰ আত্মাকে চুব কাৰণে যদি এক্সপেক্ট কৰি আছে তাই লাগা আত্মা আপোনাৰ জীৱনতে ছুই দিব আৰু তাৰ পিছতে আপোনাৰ লাগা সকলো প্ৰবলেমটো যাই যাব আৰু উইদাউট এক্সপেক্টেশন ইউ উইল ৰিচিভ নাথিং হালেলুয়া প্ৰেজ দ্য লৰ্ড বুজিদों না বুজিয়াखै বুজিदों दा नेक्स्ट जोङो थांनि फोथायनाय नांगोन ঈশ্বৰ পৰা হিলিং পাব কাৰণেতো আমি বিশ্বাস বি লাগিব মেথিউ চেপ্টাৰ 9:21-22 12 সাল লাগা একটা মাইকি কানটো তাইতো ইমান ট্ৰিটমেন্ট কৰিছে ইলাজ কৰিছে হলেবি চাঙ্গা হোৱা নাই ডক্টৰ ৰজা পৰাটো একবি কৰিব পৰা নাই কিন্তু লাষ্টে যিশু পৰা বিশ্বাস কৰি কিনি যাইছে যিশুকে নকব দেই মইতো পাপী মানুহ আছে যিশু লাগা কাপোৰটো এনেকুৱা চুইছে কলিতো মই লাগা বেমাৰ ঠিক হ'ব কৈ কিনি ইমান মনতে ডাঙৰ বিশ্বাস লৈ কিনি যাইছে আৰু চুইছে আৰু যিশু পৰা শক্তি ওলাই যাই কিনি তাইকে হিল কৰিছে হালেলুয়া আজি আপুনি খান মনতে বিশ্বাস নাথাকা পৰা হিলিং মাঙ্গি আছে কলিবি হিলিং নাপাব দেই শান্তি মাঙ্গি আছে আশিস মাঙ্গি আছে কলিবে আশিস নাপাব আপুনি লাগা জীৱনতে বিশ্বাস লৈ কিনি যিশু ওচৰতে আইছে কলে আজি যিশু পৰা আপুনিকে সব কুছ দিবলৈ ৰেডি আছে হালেলুয়া মাৰ্ক চেপ্টাৰ 9:23 তে কৈছে if you can believe all things are possible to him who believes Jesus said to him if you can believe all things are possible to him who believes जिसुआ बुंदों नों जुदि फोथायनो हायोब्ला फोथायनाय जुदि लानानै फैब्ला जिसुआ जाहैबाय गासैखौबो नोंनो बियो मावनानै होनो हागौनो तो गोबां रोखोमनि दिनै फोरबोजों थाबायनायाव एक्सपीरियेन्सखौ जोङो मोनदों जिउ गोनां बुस्थुखौल' दिनै इसोरा सोखायो नामा मिराकल्सखौ मावो नामा सानदोंमोन नाथाय जिउ गैयै मुवाफोरखौबो दिनै इसोरा दि खामानि मावो हालेलुया दिनै नोंनि जिबनाव जुदि फोथायनाय दङब्ला फोरबोआ गासैखौबो मावनो हायो बबे जिबनखौ नांगौ नोंनो दा शान्तिखौ नांगौ
ना नोङो गाबा मोखां जानानै एखे गिर्जायावनो हाबगासिनो आरो नोंहा असान्थि सासेया एकदम मिनि रंजाय हालेलुया प्रेज द लर्ड होनगासिनो हालेलुया प्रेज द लर्डखौलाय नियम बायदि खेबथाम होननायखाय नोंबो होनफाबाय नाथाय गोसोआवनो सान्थि गैया माबायदि जिबन हालेलुया प्रेज द लर्ड नंगौना नङा दिनै जोंनि जिबनाव सिरि मोननायनि सम नंगौना नङा दिनै उन्दुनानै थानायनिफ्राय जोङो दिनै गसंखांनायनि सम जाबाय बोथोरा खाथिसै जोबनाय मुगाया खाथिसै हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नों बे गोलोमदै गगारलाय न'खरनि थाखाय गावनि थाखाय जाहाथे गोरोन्थि लामाजों थाबाया सिखाव खावालासेनो जाहाथे इसोरखौ सिगाङाव दोननानै खामायनानै इसोरखौबो बाख्नायगोन आरो गावनि न'खरनिबो जागोन होननानै नोंसोरो बे जायगायाव दंना गैया आरो बे जायगायाव थानानै नोंसोरो गोलोमदै गगारलायनाय दिनै मेहनत खालामनानै दिनै खामायनाय थाखाखौ माबा मोनसे समस्या खालामनानै दिनै सिखावा खावनानै लांगासिनो सोरनिखौबा बेमारनि नाम सोरनिखौबा एक्सिडेन्टनि नाम सोरनिखौबा माबा मोनसे प्रब्लेम जानानै दिनै थाखाखौ सिखावा खावनानै लांगासिनो गासैबो बे सिखाव सैताननि आखाइ दंजोबो हालेलुया बे थाखाफोरा जुदि थायोमोनब्ला नों मेहनत खालामनानै लाबोनाय थाखाफोरा नोंनि न'खरनि थाखायबो जागौमोन प्लास इसोरनि गोथार हाबायावबो नों आखाइ बोलावनानै गोबां आत्माखौ नोङो बासायनो हागौमोन नाथाय दिनै नोंनिफ्राय खावनानै लांनानै दिनै नोंखौ इसोरनि खामानियावबो नोंखौ थोजासे दान होनो होआखिसै आरो गावनि न'खरावबो नोंखौ असान्थि नांलाय खमलाय थाखानि थाखायनो फाग्ला थाखानि उनावनो होसोबाय इसोर टिसोर बावलांबाय मानो होनबा जाया जिसु ख्रिस्टखौ दिनै फोथायो बे फोथायग्राफोरनि थाखाय सैतानखौबो दिनै बाइबेला रुजुआखै धोनखौ सिबिनो ना इसोरखौ सिबिनो होनदों हालेलुया दिनै जों फोथायग्राफोरनि थाखाय दिनै नोङो इसोरखौ खुलुमगोन ना नोङो सैतानखौ खुलुमगोन नङा धोनखौ खुलुमगोन ना नोङो इसोरखौ खुलुमगोन हालेलुया खाथिनि बुंदा ओइ लोगो नों सोरखौ खुलुमगोन जिसुखौ खुलुमगोन ना धोनखौ खुलुमगोन सोरखौ खुलुमगोन हालेलुया दिनै नों जुदि इसोरखौ खुलुमोब्ला दुखुनि समावबो खस्थ'नि समावबो लामा गैयै समावबो नों इसोरखौ सिगाङाव दोनोब्ला इसोरा जाबाय नोंनो धोनबो लाबोगोन मोजां देहाबो लाबोगोन अनलायनायबो लाबोगोन आरो नोंनि न'खरखौबो बासायनानै लाखिगोन नाथाय दिनै आंनाव गैया थोआ लोमा होननानै जुदि नोङो फैसानि उन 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 जुदि खारोब्ला सानसे इसोरनि अननाया जुदि थायाब्ला नों जेसे परिश्रम खालामब्लाबो नों जेबो जानाय नङा खालि फैदोंमोन नोङो नोंनि जायगानिफ्राय आरो खालियै नोङो थांफिननांगोन नोंनि जायगायाव हालेलुया रायदों बायदि मोनदों नामा आं रायाखै सैथोखौसो बुंदो आं होनखादोंना दहायनो आं हले दोनखुमाला दोनखुमालि गैया आं जायखौ बुंनो होदों इसोरनि जिउआ बेखौनो डाइरेक्ट बुंगोन सोरनावबा गुलि बायदि नांलांनोबो हागौ सोलायदो नोंनाव नांदोंब्ला हालेलुया आं नोंसिनि सोमोन्दै रावनिबो नामखौ मिन्थिया हालेलुया आं रावनिबो सोमोन्दै मिन्थिया सोरखौबा टारगेट खालामनानैबो बुङाखै आं लुखांनोसो फैदों बे जायगायाव आत्मायाव बोलोगोरा खालामनो खाथिनिखौ बुं ओइ लोगो दिनै नोंनि न'खराव सिखावा फैदोंना फैयाखै फैदोंना फैयाखै बबेबा नङा बबेबा मोनसेजों फैनानै खावनानै लांलायबाय माबा मोनसे सानदोंमोन जमायदोंमोन आरो माबा मोनसेयाव लु थांलायबाय हालेलुया मोनसे मोजां थांखि लादोंमोन एबारेसनि थाखाय मोजां दान होदानोसै दान होयैनि सिगाङावनो फैसायानो जोबखाबाय सिखावा खावदोंना खावाखै दिनै बे सिखावनिफ्राय जोंखौ उदांस्रि खालामनो थाखायथ' जिसु ख्रिस्ट'आ दिनै सोरगोआव लांनो थाखायल' नों जुदि सोरगोआव थांनो थाखायल' नों फोथायदोंब्ला नों संसाराव बिराद खस्थ' सैनांगोन नाथाय नोङो बेखौ मिन्थिनांगोन बाइबेलनि बोसोना दिनै जोंखौ सोरगोआव लांनायनिल' नङा संसाराव थानायावबो उसिग्लायनाय बोरखौ होनो थाखाय फैदों हालेलुया खाथिनिखौ बुङै लोगो नोंनो नांगौनि बारा बिनायनि सिगां होग्रा इसोरा बोर होनो नागिरदों बुजिदों दा जों बिनायनि सिगाङावनो आर'ज खालामनायनि सिगाङावनो नोंहा मा अभाब जानानै दङ नोंहा मा कन्डिसनाव दङ फोरबोआ अलरेडि मिन्थिखागौनो हालेलुया आरो दिनै मिन्थिसेयावबो नों मानो बोरखौ मोनाखै खारना जाबाय नोंहा सोलिनायाव बबेबा नोंहा खेलिमेलि जानानै दङ बेनिखायनो आं बुङाखै दै फैसाखौ दिनै होसोनाङा होननानै मेहनत खालामि मानसिया ओंखामबो दाजा होननानै पला बुंदों अलसिया मानसिया ओंखामबो दाजानो नाथाय अलसिया मानसिखौ मोस्रोमजोंबो सोलोंनानै लानो थिनदों बिसोरो बेसे मेहनत खालामो नाथाय फैसाखौनो भगबान बानायनो नाङा एफा खामायसेयावबो दाहार बेनिखायनो जोंनि मानसिफोरा मिन्थिनांगौ नोंगौ नोंसोरो खामायनो फैदों नाथाय फोरबोखौ सिगाङाव दोनोब्ला धोनबो फैगोन मान सन्मानबो फैगोन अनलायनायबो फैगोन गोजोन न'खरबो फैगोन हालेलुया नाथाय नोङो इसोरखौ उनाव दोननानै
फैसाखौ जुदि खुलुमोब्ला सानसे फैसाया नोंनि जिबनखौबो नोंनि न'खर नोंनि गथ' गथायखौबो बासायनो हानाय नङा हले नों सानदों नामा 10 लाख थायोब्ला किडनिखौ ट्रान्सप्लान्ट खालामनानै गोदान होनो हागोन होननानै बिनिबो ग्यारेन्टि होनो हाया मेडिकेल मोनहैस्लाबगोन ना स्लाबा नोङो बिनिखायनो फै सिखावनिफ्राय जोङो हुसियार थानोब्ला फोरबोनि लामाजों थाबायनांगोन कौन है इधर ड्राइवर हाथ उठाओ इदि टेम्पटेशना जाबायना जायाखै नोंसोरो जायो ना एकदमबारे सैताना बेखौनो खालामो देवबार दिन सनिबार दिनबा हेभि नाथाय नों बेयावबो फोरबोखौ सिगाङाव दोनोब्ला सानसे देवबारनि नोंनि लसआ इसोरा जाहैबाय बेखौ बेलेग दिनाव नोंखौ मेकआप खालामनानै नोंहा नस्थ' जानांगौ दंब्लाबो जोबलांनांगौ दंब्लाबो नोंखौ बियो बासायनानै लाखिगोन आरो नोंहा थोआ जाथारनाय नङा हालेलुया एबार 2 नाम्बाराव जोङो थांनि जोंनि जिबनाव जुदि जोङो हिलिंखौ मोननो हास्थायोब्ला नाम्बार 1 आव जाहैबाय सोखाजानाय दा जिउनि हिलिं आरो मोदोमनि हिलिं दङ आरो इमोसनेल हिलिं दङ हिलिंआ मोनसेल' नङा मोदोमनिल' हिलिं नङा आत्मानिबो हिलिं नांगौ ना नाङा सोरबाया जुदि दिनै गिर्जायाव एफा गिदिर गिदिर प्रसार खालामबाय थानायाव जुदि दा मेगना ओरैबो दोंदोंब्ला सानदो आत्मायाव नोंहा प्रब्लेम दङ बै बार्ड फ्लु स्वाइन फ्लुखौ मिथिगौ ना मिथिया ओमफ्राय गिर्जायाव दिनै स्लिपिं फ्लुफोरा जालाबायो गिर्जायाव हाबबानो स्लिपिं फ्लु ओरै जालायो सानसेखालि आं प्रसार खालामगासिनो गोदान गोदान ख्रिस्टियान जादों सोरगाव थांगोन ना नोरोगाव थांगोन सोर नोरोगाव थांगोन होनबाय फुं सिखारनानै आखाइ थिखांबाय सब मिनिजोब्बाय हालेलुया प्रेज द लर्ड बे फैला मेन्देलाखौ सोर सिनायो ये सिनायथ' रावबो गैखाया फैला मेन्देलानि बे कमिटिखौब्ला हरनि 1टासिम गिदिर जालायनाय ओरै नायगोन उन्दुनोनो ओंखारा जेब्ला 10 मिनिट 15 मिनिट बोसोन बुंगोन थाब थाब फोजोबबा हामसिगौ होननानै नोंहा आत्मायाव बेमार दङ नों सानसे बिदिनो थायोब्ला मोदैया नोंखौ जोबथां खालामनानै दा जेसेबां नोङो मोजां देहा मोजां शरीर दङ अनलायनाय दङ सानसे गासैबो जोबस्रांजोबगोन बिनिखायनो आत्मानि बेमारखौ फोसाबग्रोनांगौ हालेलुया बुजिदोंना बुजियाखै बुजिदों दा जायहा आत्मायाव बेमार जानानै दङ बे मानसिफ्रानो ओरै मेगना बोबदोलांखागोन इसोर जबस्थिबो मालाय मा जानो सिनायखायो नोंनि मेगना फिसा जालांदों सानदो सोरबाया नोंखौ दैदेनगासिनो दङ नुनो मोनै हाथाइ गोलावनि बोलोआ उन्दु बेटा उन्दु खोनासंनाङा जेब्ला नोङो खोनासङालासिनो थागोन अब्ला नोंहा आत्मायाव खमजुरि जागोन नों ओंखाम जायालासिनो सप्तासे थायोब्ला दुरबल जायोना जाया इसोरनि बोसोना जाहैबाय जिउनि आहार बेखौ खोनासंनायाव जुदि टेनसन ओंखारोब्ला सानदो प्रब्लेम हालेलुया होमबा जोंनि जिबनाव जुदि जोङो हिलिंखौ जुदि नांगौब्ला थ' जोङो रिपेन्ट जाथारनांगोन गोसो सोलायनांगोन गोसो सोलायनो गोसो दंना गैया दिनै जोङो गोबां समावनो जोंनि साननायजों नायनायजों बुंनायजों जोङो गोरोन्थि मावो पाप मावो जों हदाय गिर्जायाव फैबाय थाब्लाबो समाव जोङो गालिन लाङो मिहियै जोङो दोरोदलाङो आरो जायनि जाहोनाव जोंनि जिबनाव समस्यानो समस्या आरज बिब्लाबो खोनासङा मानो होनब्ला बाइबेलाव लिरनाय दङ सोरबाया जुदि गाव गावनि पापखौ सिखोमानानै दोनोब्ला बे माब्लाबाबो उन्नति जानाय नङानो those who hide his sin they will never prosper in his life माब्लाबाबो इसोरनि लामायाव इसोरनि रायजोआव बियो सान्थियै गोजोनै प्रस्पारियास बियो उदांस्रि जिउ खुंनो हानाय नङा जायफ्रा दिनै पापखौ सिखोमानानै लायो हालेलुया थ' दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव दिनै नोंखाय बुंनाया जाहैबाय एकदमबारे सालाय बिजौआवनो थायो आरो जायफोरा दिनै नोंखाय बुङो बिसोर जाहैबाय सैतानखौ आफा सैतान आं नोंनिसो फिसा होननानै बुंनाय जायो मानो होनबा सैतानासो जाहैबाय नोंखाय बुंग्रा आरो नोंखायनि बिफा जन 8:44 हालेलुया दिनै आन्दाय होग्राया दिनै माबायदि आन्दाय होगोन मानसिखौ दिनै मानसिखौ दिनै इसोरनि लामानिफ्राय गोजानाव दोननानै दिनै सोरगाव थांनायनिफ्राय होबथागोना माबायदि मिहि होबथागोन जोङो मिन्थिस्लाबा माबायदि गोबां मानसिफोरा आन्दायदों लकडाउननि समाव थैजानो गिनानै खम मानसिफोरा एकदम मास्क गानबायबायनाय एकदमबारे बिजि लानायफोरा लास्ट रिजाल्टটো আহিছে এইটোতো নৰ্মেল ফ্লুহে আছে মানুহকে ইমান ভয় সোমাইছে মৰিব নিচিনা থাকি আছে আৰু কোনবাটো ভাবনা কৰি কিনি ফিয়াৰ লাগা আত্মা ভয় লাগা আত্মা সোমাই কিনি মৰিবি যাইছে কেমান পাস্তৰ মৰি যাইছে কৰোনা টাইমতে ভয় পৰা ভয় লাগা আত্মাটোতো ঈশ্বৰ পৰা নহয়তো ইটোতো শয়তান পৰাহে আছে হালেলুয়া প্রেজ দ্য লর্ড বুজিदों ना बुजियाखै दिनै जों सिरि मोननायनि सम नंगौना नङा फोथायनाया सोरनियाव जानांगौ फोथायनाया सोरनियाव दंफांनियाव ना इसोरनियाव सोरजि जानाय मुवायाव ना सोरजिगिरिनियाव नों जुदि फोथायोब्ला दिनै फोरबोआ नोंनि थाखाय गासैखौबो मावजोबनो हागौ
मावनो हायि मुवा मोनसेबो गैया नों जुदि फोथायोब्ला अन्थाइनिफ्रायबो दै गहोनानै नोंखौ लोंहोगोन खेथि मावि जायगायावब्लाबो मारु गोरान फोथार बारियावबो लाख मानसिफोरखौ बियो 40 बोसोर बियो जाहोनानै दिनै फोथांनानै लाखिदों गांसेल' गानबोदों ड्रेसा जुथाया लंपेन्टआ बिनो जामनो रोङाखैनो कालारबो खाराखैनो हालेलुया नाथाय नोङो जेसेबां ब्रेन्डनिखौ नोङो गाना मानो गांसेयावनो 4,000 5,000 10,000नि नों जुथायानो गाना मानो बोसोरसेनि उनाव बे डिसकालार जालांगोनानो नाथाय फोरबुआ जुदि आशीर्बाद खालामोब्ला गासैबो स्टेबल जायो नोंनि नखरा स्टेबल जागोन नोंनि खामानिया स्टेबल जागोन नोंनि लाइफआ स्टेबल जागोन हालेलुया प्रेज द लर्ड আমি हंगार्ड हार्ट होबोले लगे जुदी उखने जुदी गयाब्ला अगर आपका जीवन में भूख नहीं है तो आप प्रभु से कुछ भी आशीष नहीं मिलेगा जिसका जीवन में भूख है प्रभु के लिए तो उसका जीवन में ही परमेश्वर आशीष करता है पवित्र आत्मा भी उसको ही देता है हालेलुया जॉन चैप्टर 7 37 to 39 सोरबाया जुदि गांदोंब्ला आंनियाव फैथों आं बिखौ लोंहोगोन गोथांनि दैमुआ बिनि गोसो सिंनिफ्राय बोहैबाय थागोन होननानै बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नोङो गांनाय गोसो लानानै फोरबुनियाव जुदि फैदोंब्ला फोरबु आं माबा मोनसे आशीर्बादखौ दिनै नोंनिफ्राय मोननो फैदों दिनै नोङो सानदेनि गिर्जायावसो जर जबस्ति दुगैनानै रेडि जाब्रबनानै फैनाय बे नङा नों जाहैबाय समबारनिफ्रायनो नोङो रेडि जानांगोन नोंनि खामानियाव नोंनि बेस्थ समाव थाब्लाबो नोङो फोरबुनि थाखाय गांनाय गोसो लानानै आं देवबाराव थांगासिनो फोरबु नोंनि खुलुमग्रा न'आव हाबैनाय लोगोसे आंनि समस्याया गोजान जानांगौ हालेलुया जेब्ला बे गांनाय गोसोखौ लानानै नों फैगोन अब्ला फोरबुआ जाहैबाय नोंखौ सुफुंगोन बियो ब्लेस खालामगोन नाथाय नों गांनाय गैयाब्ला नों बानायसो गिर्जा हाबनाय लोगोसेनो टेन्टयब्ला सानदो नोंखौ फोरबुआ माब्लाबाबो बोर होनाय नङा नों जेरै दं बिदिनो नोङो जिउआ बारलांगोन आरो नों माब्लाबाबो फोरबुनि परिबर्तनखौ आशीर्बादखौ नोंनि जिबनाव नुनाय नङा लास्ट मोनसे पइन्ट where there is the spirit of the lord there is freedom जेरावनो फोरबुनि जिउआ दङ बेयावनो उदांस्रि 2 Corinthians chapter 3:17 इंग्लिशआव होनदों now the lord is the spirit and where the spirit of the lord is there is liberty आंनि नाव बयबो बर'आव बुंफानि दा बे फोरबुआनो गोथार जिउ दा बे फोरबुआनो गोथार जिउ आरो जेरावनो फोरबुनि जिउआ थायो बेयावनो गहोजानाय दङ दिनै जोंनि जिबनाव दिनै उदांस्रि नांगौ फ्रीडम नांगौ दिनै जोंनि जिबनाव दिनै सोरबाया नांलाय खमलाय जायो नखराव बिनिफ्रायबो उदांस्रि नांलाय खमलाय लाबोग्राया जाहैबाय गाज्रि स्पिरिट बियो सासेनि जौगानायखौ सासेया नायनो हायिखौ दिनै हिंसा जालायनाया बे जाहैबाय गाज्रि स्पिरिट बियो दिनै नखराव गोरोबलायनाय गैया सासेनि साबजानायखौ सासेया साबजाया एनायनि नांलाय खमलाय बेफोरबो गासैबो गाज्रि स्पिरिट बे गाज्रि स्पिरिटनिफ्राय गनोब्ला पवित्र आत्माया फोरबुनि जिउआ जोंनि नखराव जोंनि जिबनाव थानांगोन बेयावसो गहोजानाय दङ हालेलुया दिनै नोङो पवित्र आत्माखौ गावनि जिबनाव नोङो लानानै गावनि देहाखौ जेब्ला इसोरनि मन्दिर बानायगोन अब्लासो नोङो उदांस्रिखौ मोनगोन जेरावखि थाङो नोङो गिनांगौ गैया हालेलुया सोरखौबाथ' ओरैबायदिबो जायो समाव मालायनि बेमारखौ पास्टरफोरा होखार होखार गावनि उनाव बेमाराव गोलैयो प्रेयार वारियर प्रेयार सेन्टाराव थाग्रा जोंनि गोबां बर'फोरा दिनै गावसोरनो बेमाराव दङ नाथाय जेरावनो फोरबुनि जिउ थायो बेयाव गहोजानाय दङ हिलिंआ जाहैबाय मोनसे गिफ्टसो प्रफेसिया गिफ्ट मोजां मोजां टिचिं खालामनाया गिफ्ट गुबुनखौ इसोरनि बाथ्रा खोना होनानै गिर्जायाव लाबोनायाबो गिफ्टसो आरो नोङो गिफ्टआ जाहैबाय आंजों गाज्रि जाब्लाबो गिफ्टखौ आङो लाफिना हालेलुया बिनिखायनो दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों जेरावनो फोरबुनि जिउआ दङ बेयावनो गहोजानाय दङ बिनिखायनो जों साफ्रोमबो फोरबुनि जिउखौ पवित्र आत्माखौ लानानै जिउ खुंनायनि सम आरो जेब्ला फोरबुनि जिउआ थागोन अब्लासो गासै अशान्तिनिफ्राय गासै समस्यानिफ्राय गासै प्रब्लेमनिफ्राय बियो जोंखौ उदांस्रि खालामगोन नों खालि गिर्जायाव फैनाय समावल' नोङो पवित्र आत्मा होननानै गाबज्रिब्लाय न'आव थांबा आरो नोङो खुसि खुसि गावनि गोसो बायदि थाबायोब्ला गावनि गोसो बायदि रायलायोब्ला गावनि गोसो बायदि जायोब्ला पवित्र आत्माया नोंजों थानाय नङा मानो होनबा पवित्र आत्मानि प्रेजेन्सआ जाहैबाय गोबां गोबां रोखोमै बियो जाहैबाय बिनि प्रेजेन्सआ थायो इमानुएल माने इसोरा जाहैबाय नोंजों आरो आंजों थानो होननानै फैखाबाय इमानुएल प्रेजेन्स अफ गड आरो मोनसेया जाहैबाय वेर देयर इज 2-3 गेदार इन माय नेम बेयावनो इसोरनि जिउआ दङ जेराव सासे सानैया ज' जानानै इसोरखौ बाख्नायो बेयाव पवित्र आत्माया फैयो नाथाय बेयावल' थागोन गिर्जानिफ्राय बाहेरायाव थांब्लानो पवित्र आत्माया जुदि नोंजों गैयाब्ला नों जिउआव जेनगोन नोङो हालेलुया
गिर्जायाव फैब्लाल' देरहागोन। गोबां बेमारिफोरा गिर्जायाव फैब्लाल' मोजां जायो, न'आव थांफिनबानो सानाया जाखांफिनो। गोबां मानसिफोरा दिनै गिर्जायाव फैब्लाल' सान्थि मोनो, न'आव थांबानो असान्थि नांलाय खमलाय जायो। मानो? बिसोर जाहैबाय गिर्जायावल' पबित्र आत्मानि प्रेजेन्सखौ लायो आरो न' फारसे बिसोरो लानानै थाङा। हालेलुया, प्रेज द लर्ड। आरो जेरावनो फोरबोनि जिउआ दङ बेयावनो गहोजानाय दङ। दिनै फोरबोनि जिउखौ जुदि नाजावोब्ला नों गहोजानायखौ मोनगोन।